खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। 31 अक्ट'बर खालारखालि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव बिटिसिनि बायजोआव थालांनाय गं 21 जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि लांगोनायाव 3 घन्टा सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि लानाय जादों। गाहाय बे हाबाफारिखौ धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, नगाव, बरपेटा, गवालपारा जिल्लाजों लोगोसे गुबुन गं 12 जिल्लाफोराव मैखोमै बाहागो लादों। जिल्लानि दैदेनगिरिफोरा बिटिसिनि बायजोआव थानांनाय गं 21 जिल्लाखौ लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो दाफुंना होनांगौ होननानै दाबि दैखांदों। दानिया फै बरपेटा जिल्लानि दैदेनगिरिनि बिबुंथिखौ खोनासंनि। बिटिसिनि बेन्दोंनि बायजोआव थानाय जिब्ला 21 जिल्ला बेंनानै थानाय आरो बै जिल्लाफोरनि सिङाव थानाय 10 लाख बर'फोरनि मोनसे दाबि दावाखौ लानानै दिनैनि बे बुब्लियाव जोङो बरपेटा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा बजालि महकुमानि बै मावख'नि मोखाङाव जों मोनसे मास क्राइम हाबाफारि बेयाव बेखेवफैदों। बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे बिटिसिनि बायजोआव थालांनाय जा बर' मानसिफोर दं, बै बर' मानसिफोरा दिनैसिमबो गोबां बिथिङाव गोग्लैसोनाय जानानै दं। हमना ला बै बिटिसिनि बायजोआव थानाय बर' सुबुं माहारिफोरा दिनैबो ओरैबायदि अलखदाव गोग्लैनानै दङ, गुबुनारिनि गेजेराव थानानै रांखान्थियारिनि बिथिङावनो जा, सोलोंथाइनि बिथिङावनो जा बा राजखान्थियारि बिथिङावनो जा, बेफोरबादिहाय गोबां जेंनानि गेजेराव रायजो जाबोनो गोनां जायो। गवालपारा जिल्लानि दैदेनगिरिनि बिबुंथिखौ खोनासंनि। जा इउपिपिनि जा माने जिल्ला पर्यायनि बा आन्चलिक पर्यायनि जे बे धरना खामानिफारि दंमोन, बे खामानिफारिखौ जोङो गवालपारा जिल्ला इउपिपिनि जरियते जों दिनै रंजलि सार्केल अफिसाव जोङो खुंफुंबाय मोजाङैनो। आरो जोङो दासान्दि इतिमध्य जोङो जोंनि जाबाय मेम'रेन्डाम दाबिलाइ बेखौ जों साबमिट खालामबाय, होबाय सार्केल अफिसारनो। आरो सार्केल अफिसार बिथाङा जोंनि दाबिफोरखौ थाबैनो मुख्यमन्त्रिनो गावनि बे लेटारखौ माने फरवार्ड खालामहरगोन होननानै बिथाङा खोथा होबाय। आरो जोंनि आन्दलननि थाखाय बिथाङा जों शान्तिपुर्ण भाबै जों जे बे धरना कार्यसुचि खालामबाय बेखौ बिथाङा धन्यबाद होदों। जों जे शान्तिपुर्ण भाबै जों मोजांनो दिनैनि आन्दलनखौ खुंफुंबाय, बेनि थाखाय बिथाङा धन्यबाद होदों। नगाव जिल्लानि दैदेनगिरिनि बिबुंथिखौ खोनासंनि। বসবাস কৰা 10 লাখতকৈ অধিক বড়ো জনগোষ্ঠীক বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল ক্ৰিয়েশ্যন কৰিবৰ কাৰণে 2014তে আমি এই দাবী উত্থাপন কৰিছিলোঁ। শেষত প্ৰাক্তন অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী তৰুণ গগৈ ডাঙৰীয়াই এটা ঘোষণা কৰিছিলে যে বিটিচিৰ বাহিৰত থকা বড়োসকলক বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল তেওঁ ক্ৰিয়েশ্যন কৰাৰ কথা কৈছিলে। কিন্তু তেওঁৰ কাৰ্যকালত এই বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল হৈ নুঠাৰ কাৰণে বিৰোধী পক্ষ বিজেপিয়ে আমাৰ লগত আলোচনা কৰিছিলে বিটিচিৰ বাহিৰৰ বড়ো সংগঠন, বিশেষকৈ ইউনাইটেড বড়ো পিপুল অৰ্গেনাইজেশ্যনৰ লগত। তেওঁলোকে কৈছিলে যে কংগ্ৰেছে দিব বিচৰা বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিলটোৰ পৰা অধিক উন্নত শক্তিশালী এটা অট'নমাছ কাউন্সিল আপোনালোকক আমি গঠন কৰি দিম, কিন্তু আপোনালোকে আমাক 2016 চনৰ যিটো বিধানসভা নিৰ্বাচন, সেই নিৰ্বাচন। सनितपुर जिल्लानि दैदेनगिरिनि बिबुंथिखौ खोनासंनि। जों दिनै बर' खौसेथि सुबुं आफादा दिनैहाय तेजपुराव जों ज' फैनानै खेबसे जों दिनैहाय मा होनना बुङो बेखौ धरना खालामनो गोनां जानायनि जाथायखौ नोंथांमोना फ्रायानो मिथिया जानो। दा जों दिनै नागिरदों जोङो बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ जोंनो होननानै सानफ्रोमबो बेलेग बेलेग बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन बिथांमोना। मोनफ्रोमबो बिथांमोना बुंबाय थादोंमोन। बिनिखायनो जोङो मा होनना बुंदों बिथांमोनखौ होननानै बिथांमोना जिथु दिले खालामबाय थादों जोंखौ दिनैसिम। दा नैबे दिल्ली खालामबाय थानाय बुस्थुखौ जों आसाम सरकारखौ दिनै खोनासंहरदों आरो बिथांमोननि खोमानि खाथियाव जों बुंदों। जों बेखौनो बुंदों मित्रजोट सरकार जिथुनाखि बिजेपि, एजिपि, बिपिएफ बिथांमोना जिथुनाखि मोनथाम हानजाजों मोनथाम राजनिति हानजाजों बिथांमोना ज' खालामनानै बिथांमोना जोंनो बिभिन्न जायगायाव बिभिन्न मेल मिटिङाव बिथांमोना जोंनि आउट अफ बिटिसिनि बर'फोरखौ कनसेन्ट खालामनानै मा होनो खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायाव बिथांमोना बुंदों जे बर' कछारी अट'नमास काउन्सिल जिथुनाखि जोंनो बिथांमोना होनो होननानै बुंबाय थादोंमोन, बे बाथ्राफोरखौ बिथांमोना होनो होननानै दिले खालामबाय थानायनि थाखायनो जोङो फैगौ एन्टार सेसनाव
बिथांमोननि खोमानि सिगाङाव जों बिथांमोनखौ बुंदों बा जों दिनै बे जोंनि आन्दोलननि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो खोन्थाहरदों बेखौनो जों बुंनो नागिरदों जे जेरैखि जाया जोंनो फैबाय थानाय नैबे नभेम्बर दाननि इन्टारसेसन जिथुनाखि आसाम एसेम्बलि इन्टारसेसन जाहोगोन नै बेहायनो बिथांमोना जोंनि माबाखौ लाबोनांगौ होननानै जोङो बिथांमोननिसिम जों दाबि दैखांदों। बिश्वनाथ जिल्लानि दैदेनगिरिनि बिबुंथिखौ खोनासं। धरनानि हाबाफारियानो जाहैबाय जोङो थांनाय 2016 1 जानुवारि खालि बे समाव कंग्रेस गभर्नमेन्ट दंमोन। बे कंग्रेस गभर्नमेन्टनि दिनाव तरुण गगৈ सरकारनि बेनि दैदेननायाव जोङो 2016 सालावनो बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जोङो घोषणा खालामनानै होदोंमोन। दा बेनि थाखाय जोङो दिनैनि जिथु धरना कार्यसुचि बेखौ लानानै जोङो खालामदों आरो बेयो दिनैसिम माने जाफुङाखै। जे थांनाय 2016निनो जिथु बे समायाव असम सरकारा मोनसे गोदानै इलेक्शन सम जानायलाय बेखौ माने बै समाव दाफुंनानै होनो हायैयाखै। खिन्थु गोदानै जिथु दानि जिथु सरकार सोलिबाय थानाय बे सरकाराव जोंहा जोंनि